खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ फिरसे बरायहरनाय थालायबाय ओमफ्राय चेनेलाव सोरबाफोर गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो ओमफ्राय मोजां मोनोबा लाइक कमेन्ट हरबानो जाबाय आरो मायाव कनफिउस जादों आं आं रोंनायखौ नोंथांमोननो एसे जायफोर रोंथारा बिसोरनो आं रोंनायखौनो शेयार खालामनो सानबाय आरो आं बिदि बुरजा रोङा लोगोफोर आंबा गोसोआव रोंहोनो हागोन ना हाया नोंसोरखौ ओमफ्राय आं सानबाय आरो आंनि न'नि मानसि सासे जेनेबा बियादै फिसाजोआबो होनदों नालाय मादै खोन्थालाय बिदि होननानै ओमफ्राय एसेबाबो दांखायो मबाइलखौ ओमफ्राय आंनि खोन्थानायफ्राव सोरबाफोर रोंबाय बायो खोमा जानला मोनला खोन्थासाबबाबो आं रोंनायखौबो नोंथांमोना सोरबाफोर रोङिया रोंथों साननानै आङो खुनुरुखुम स्क्रिनखौ रेकर्ड खालामनानै ट्राइ खालामबाय आरो थ' मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट खालामबानो जाबाय ओमफ्रायथ' आरो रोङाखैबा आं माथो होननो हाबावदो नोंथाङाबो नाजादो ओमफ्राय आंबो नाजानोसै ओमफ्राय बिदिनो मोजां मोनदोंबा नांबावगौबा बुंहरफिनबानो जाबाय आरो आं गेजेर गेजेर ब्लगनि गेजेरजोंनो खोन्थागोन ना होमबा आं रोङिखौथ' खोन्थानो हाया आं जेरै खालामदों आंनि भिडिअ'आव बोरै नोंथांमोना नुदों बिदिनो आं बे रोखोमैनो खालामो आरो ओमफ्राय आरो माथोबाव गोलाव जायो भिडिअ'आ नायलांदो अन खालामबाय बिदि दसे थाथ'गोन गेवबाय नै होमबा ओमफ्राय जों बेयाव निउ क्रिएटआव खालामगोन आरो ना निउ क्रिएटआव थुबाय ओमफ्राय बेफोरो आलादा आलादा ना शर्ट भिडिअ माबा माबि बेफोरो ओमफ्राय जोंहा ब्लग्सफोरनि थाखाय भिडिअफोरनि थाखाय नै गोजा जानानै थाहैखानायानो बेनो गोजायावनो दंहैखायो खनायाव आं खस्थ' खालामथारदोंहाय हारसिं ओमफ्राय नै गाहायथाराव क्रिएटखौ थुबानो जाबाय आरो ओमफ्राय इदि फैबाय लोगोफोर नाय फैबाय आरो अलाव थुबा ओमफ्राय जों मा भिडिअ बानायदोंमोन बेफोरो ओंखारजोब्बाय आरो ओमफ्राय आं दासो बानायदों बे भिडिअखौ बानायनो थाखाय नै बिसोर मोननैखौ बेखौ थुनाय लोगो लोगो गाहायाव थाफैगोन इयो नायबानो जाबाय नै आं ट्राइसो खालामदों दै लोगोफोर नोंथांमोनखौ एसे रोंबाय बायथों साननानै ओमफ्राय नेक्स्टखौ थुबावबा नोंहा मोनबैसे भिडिअ बानायनानै लादों बेखौ लारि लारि थुखाबानो जाबाय आरो नों बोरै भिडिअ खालामदों सिरियालै खालामबाय नालाय सिरियालै जाय सिगां बेखौ सिगांग्रो थुग्रोबानो जाबाय आरो बिदि लारि लारि थाफैबाय थासिगोन बियो ओमफ्राय नैथिं सानजाबसिन दं बे सानजाबखौ थुदो आरो ओमफ्राय बेयाव जाबाय बियो जोंना दाननायनि खामानि मावो नङा होमबा नायदो बेफोरो बांद्राय माबा नङा जेनेबा बेफोरखौबो नांगोन ओमफ्राय दा बेफोरखौ फोरोंबा एसे रोंथारिफ्रा बोरैबा जायोना ओमफ्राय नैखौ नांगौ आरोना बे दाननाय ओमफ्राय नैखौ थुनानै होथ'दो दसे बेखौ नांथ'वा नालाय ओमफ्राय नैयाव इयो गेलारियाव अडिअ सल'फोर होनोबा आरोना नैबे भिडिअ'आव सल'फोर होनोबा बेखौ थुनांगौ आरो बेयाव थुबा नोंनि गेलारियाव थानाय बेफोरबायदि ओंखारसिगोन आरो ओमफ्राय बिनि गोनांथि गैया आंनिबा आरो नोंहा रेकर्ड खालामनायावनो रायज्लायखासिगोनबा ओमफ्राय बेफोरखौ होनाङा आंनिबाथ' आं गियो बेफोरखौ होफेरा आं लायोबाबो रेकर्डनिफ्राय लायो आरो आंनि गेलारि सिङाव मा दङ बेखौ लायो आरो आं ओमफ्राय दा फैफिनदो बे फैफिनबाय ओमफ्राय नै गोजौजों नैयो अफ अन थुबा बेयो इदि हारसिं मेना नैबे दान्दायानो लोगोफोर बे दान्दायानो खोन्थायो दान्दानि थाखायनो बेखौ अफ खालामथ'दो ओमफ्राय जोङो दाननोबा आरो भिडिअखौ दाननोबा गेजेराव बे भिडिअखौ दांनाय लोगो लोगो बे ससे बे थुख्राखौ बेयो मोननै बाहागो दै बिदि नै गेजेराव बिदि सिन जाबाथाय मोननै बाहागो ओमफ्राय आं बेखौ दांनाय लोगो लोगो खेमसेया फैबाय नै ओमफ्राय बे दान्दाया इयो एसेल' दाननोबा बे दान्दाखौ नायबानो जाबाय बे दान्दायानो मेन बे दान्दानिसो
बे दान्दायाव थुबाय माने आंबो बारा रोङा नालाय खोन्थानो रोङा आरोना लोगोफोर आंथ' रोंबायानो होनदो ओमफ्राय खेमसेयाव थुनानै होदो जोङो खेमसेयाव थुनाय लोगो लोगो लेफ्ट राइट फैसिगोन आरोना नै लोगोफोर लेफ्ट राइट फैबाय ओमफ्राय नोङो बे गेजेराव दान्दा दंना ओमफ्राय बे दान्दानिसो लेफ्ट राइट होनदों लोगोफोर बे दान्दानिसो लेफ्ट राइट आरो ओमफ्राय आं माखौ दाननो गोसो दानबानो जाबाय नै बे लेफ्ट राइट स्प्लिटखौल' नायबानो जाबाय दानस'नाय गेजेराव स्प्लिटखौ थुबा दानस'नाय जाबाय आरो दानस'बाय नै थुख्राथाम जाबाय नै ओमफ्राय बेखौ ओरै माबा एसे बेखौ भिडिअखौ ओरै दांनानै होबा लेफ्ट राइट फैसिगोन आरोना नैलाय ओमफ्राय आङो लेफ्टखौ थुनोसै लेफ्टखौ थुबा बै आखिथिंजायनो थांसिगोन ओमफ्राय माने राइटखौ दाननोबा नै राइटखौ थुनानै होबानो जाबाय आरो ओमफ्राय लोगोफोर गेजेराव दानस'नायाबो गेजेराव दानस'नोबा जेरै जों माबेनिखौ दानस'नो नोङो बेखौ दानस'बा गेजेराव दानस'नाया नैबे स्प्लिटखौ थुनानै होबानो जाबाय स्प्लिट ओमफ्राय जुदि दहाय दाननायखौ नांफिनगौबा लोगोफोर ना होमबा दहाय दाननायखौ नांफिनगौबा नै सिनखौ थुबानो जाबाय ओमफ्राय आरो थुबावबानो जाबाय फैगासिनो ना आं गोजौ खालामनो र' ओमफ्राय फैगासिनो ना जेसेबांमोन एसेबां फैजोब्बाय ओमफ्राय लोगोफोर जेनेबा बे गोमो सिनखौनो दानजोबथारनोबा बे डिलिटखौ थुनानै होबानो जाबाय नै बे डिलिटखौ थुनानै होबानो जाबाय नुवासै ना एख' नङा दे गोजौआव लानि बेखौ गोमो सिनखौनो दानजोबनोबा आरो ओमफ्राय नै डिलिटखौ थुनानै होबानो जाबाय ओमफ्राय बियो जेनेबा बियो नों बेयाव रायज्लायनोबा आरो रायज्लायनाय सोनोबा बे भिडिअआव रायज्लायनाय सोनोबा नै बेखौ थुबानानै होबानो जाबाय ओमफ्राय एलाय बिदि फैबाय आरो लोगोफोर ओमफ्राय स्टार्ट होनदोंना जों स्टार्ट थुबाथाय स्टार्ट इयो जासिगोन आरो नै एलाय जाबाय दा जाबाय स्टप मा थुफ्लाङो जेबो थुफ्लांनाङा दै लोगोफोर ओमफ्राय नों बे अडिअ'खौ दानफिननोबाबो दाननो हाबाय आरो एलाय गोमो सिनखौ लांनानै माबाबानो जाबाय आरो बे गोमोआ दंखायोना बेयाव डिलिट खालामबानो जाबाय आरो जायाखैबा ओमफ्राय ससे दाननोबाबो अडिअ'खौ ससे दाननोबाबो बेसेबां दाननो नोङो खोनासंनानै बे एखे खामानियानो बेनो खेमसेखौ लांबाय ओमफ्राय खेमसेखौ लांनानै लेफ्ट राइट बे दान्दानि लेफ्ट राइट दानबानो जाबाय आरो ओमफ्राय जोङो बिदिनो थाथोंसै नङा होमबा ओमफ्राय बेक खालामनानै लेयारा जाहैबाय लेयाराव माबा माबि दंलाबायो बेखौ आं उनाव खोन्थासिगोन दिनै बिसिबाङानो जाथ'बाय खोमा ओमफ्राय गेजेराव दांनानै होबा गोमोरगोन आरो बियो बिदिनो आं मोजां देखायनो हादोंना हायाखै आं मिथियासै आरोना बेनोल' बेनि नैबे खामानि नैबेल' फैफिननायनि खामानि डिलिटआ डिलिट ओमफ्राय बिथिंनिया बे खेमसेयाल' खामानि होयो जेनेबा आरो दासान्दि बे भिडिअनि थाखाय ओमफ्राय बेक थुनानै अडिअ' होनोबा बेखौ होबानो जाबाय आरो रेकर्ड खालामखानायखौ होनोबा रेकर्ड खालामखानाय मालाबा एक्सट्रा भिडिअ'बा मोनसे बानायबा साबसिन जायोना ओमफ्राय बे भिडिअ'खौ सेभ खालामनोसैबा नै बेयाव बे गोजौआव बिथिं थिरसिन दंना बेखौ थुनानै होबानो जाबाय ओमफ्राय बेफोराव नै बिदि दङ गाव गावबागाव नोंथांनिया ओरै गोलाव जानानै दं खोमा बियो ओमफ्राय आं बेखौ टुनि लाइनावनो दोनो 5सो जाबावबाय बेखौ टुनि लाइनावनो दोनो आङो 5 जाबाय जेबो नंला ओमफ्राय बेखौ 30:25आवनो दोनो आरो आं ओमफ्राय बेयाव थुबानो जाबाय सेभ खालामबानो जाबाय आरो
नैयाव गोजौआव स्किप दं स्किपखौ थुबानो जाबाय बैफोरो जेनेबा फैसा होनानै बायनो नामा मानो नामा होननाय जायो आरो ओमफ्राय जोंनोथ' नाङा बिनि गोनांथि गैया ओमफ्राय डाइरेक्ट बेक फैदो आरो ना बेक फैदो बेक फैबा गेलारियाव थाफैसिगोन बहाय थांखो गेलारियाव थाफैसिगोन आलदा जानानै थाफैखायो बेखायनो नै मालाय गेलारि जों दा ओमफ्राय नोंथांमोना माबायदि मोनखो आं मा रोङो बेखौनो खोन्थासाबबाय नेक्स्टआव आङो थाम्बनेलखौ जाबाबो जायाबाबो लाबोगोन आरोना माने बे बियादैनो खोन्थानाय हिसाबै नोंथांमोननोबो जाबा दाजा खुनुरुखुम सोरबाफोर रोंबाय बायगोन खोमा साननानै आङो खालामगोन आरो थाम्बनेलखौबो आं जेरै खालामो बिदिनो खोन्थागोन आङो नोंथांमोननो जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय थेंक इउ फर वाचिं